हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एसएम लार्निं चेनेलाव फिन बरायबाय। जों दिनै टेन्सनि सायाव बानायनाय आंनि 5थि खोन्दो भिडिअखौ नायगोन। बेहाय जों सोलोंगोन फार्स्ट इनडेफिनिट टेन्स। जुदि नोंथांमोना आंनि टेन्सनि सायाव बानायनाय सिगांनि भिडिअनि खोन्दोफोरखौ नायाखैब्ला नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन। जों दिनै फार्स्ट टेन्सनि फार्स्ट इनडेफिनिट टेन्सखौ सोलोंगोन। बे टेन्सनि डेफिनिशनखौ नायलांदो। बबेबा मोनसे थाइजानि हाबा एबा खामानिखौ सिगाङावनो एबा आगोलावनो बबेबा मोनसे थि समाव जाखांनाय फोरमायनो थाखाय फार्स्ट इनडेफिनिट टेन्स एबा सिम्पल फार्स्ट टेन्सखौ बाहायनाय जायो। बे टेन्सआव थाइजानि हाबा एबा खामानिया सिगाङावनो एबा आगोलावनो बबेबा मोनसे थि समाव जाखांनायखौ फोरमायो। बे टेन्सनि बर' रावनि जोबनायाव एबा थाइजाजों लोगोसे दोंमोन थायो, जेरै गेलेदोंमोन, जादोंमोन, खोन्थादोंमोन, फैदोंमोन बायदि बायदि। नैबे बाथ्राखौ नायलांदो। सिखावा मोनायाव फैदोंमोन। बेवहाय सिखावनि फैनाय खामानि एबा थाइजाया सिगाङावनो एबा आगोलावनो जाखांनाय बाथ्राखौ फोरमायदों। बेनिखायनो बेयो फार्स्ट इनडेफिनिट टेन्स। बेखौ इंराजियाव बुंगोन द थिफ केम इन द इभिनिं। आरो गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि हिन्जावसाफोरा मैया काबादि गेलेदोंमोन। बेहाय बे हिन्जावसाफोरनि गेलेनाय खामानिया एबा थाइजाया सिगाङावनो जाखांनाय बाथ्राखौ फोरमायदों। बेनिखायनो बेयो फार्स्ट इनडेफिनिट टेन्स। बेखौ इंराजियाव बुंगोन गर्ल्स प्लेड काबादि येस्टारडे। जों दानिया फार्स्ट इनडेफिनिट टेन्सनि दाथाय एबा थासारिखौ नायलांदिनि। सेथियाव साबजेक्ट, नैथियाव भार्ब आरो बे टेन्सआव भार्बआ अरायबो फार्स्ट टेन्सनि फर्मआव थागोन। बिनि उनाव अबजेक्ट। जों माखासे बिदिन्थिफोर लालांदिनि। आं बिखौ 2 बोसोर सिगां लोगो मोनदोंमोन। बेहाय लोगो मोननाय हाबाया सिगाङावनो एबा आगोलावनो जाना थांखांनाय बाथ्राखौ फोरमायदों। बेनिखायनो बेयो फार्स्ट इनडेफिनिट टेन्स। बेखौ जों इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव नांगौ साबजेक्ट। साबजेक्टआ जाहैबाय आंखौ इंराजियाव आइ। बिनि उनाव भार्ब। भार्बआ जाहैबाय लोगो मोननाय। लोगो मोननायखौ इंराजियाव मिट। नाथाय भार्बआ जिहेतु फार्स्ट टेन्सआव जानांगौ, बेनिखायनो मिट बे भार्बनि फार्स्ट टेन्स जाहैबाय मेट। बिनि उनाव अबजेक्ट। अबजेक्टआ जाहैबाय बिखौ इंराजियाव हार। आरो 2 बोसोर सिगां बेखौ होनगोन 2 years ago। I met her 2 years ago। जों गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। रेलगारिया थि समाव स्टेसन मोनफैदोंमोन। बेवहायबो रेलगारिनि स्टेसनाव मोनफैनाय हाबाया सिगाङावनो जाना थांखानाय बाथ्राखौ फोरमायदों। बेनिखायनो बेयो फार्स्ट इनडेफिनिट टेन्स। बेखौ जों इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव नांगौ साबजेक्ट। साबजेक्टआ जाहैबाय द ट्रेन। बिनि उनाव भार्ब। भार्बआ जाहैबाय मोनफैनाय। मोनफैनायखौ एराइभ। जिहेतु भार्बआ अरायबो फार्स्ट टेन्स जानांगौ फार्स्ट इनडेफिनिट टेन्सआव, बेनिखायनो एराइभ थाइजानि फार्स्ट टेन्सआ जाहैबाय राइभ। बिनि उनाव थि समाव स्टेसन मोनफैदोंमोन। एट द स्टेशन अन टाइम। द ट्रेन एराइभ एट द स्टेशन अन टाइम। माने रेलगारिया थि समावनो स्टेशनखौ मोनफैदोंमोन। जों दानिया थाइजानि महर एबा फर्म अफ भार्ब्सखौ नायलांदिनि। थाइजानि महर एबा फर्म अफ भार्ब्स बेखौ जोङो मोनथाम बाहागोआव रानदों। प्रेजेन्ट अर बेस आरो फार्स्ट टेन्स, बेखौ V2 होननानैबो बुङो। फार्स्ट पार्टिसिपल एबा V3। जों सोलोंबायदि फार्स्ट इनडेफिनिट टेन्सआव थाइजाया अरायबो फार्स्ट टेन्सनि फर्मआव थानांगौ। बेनिखायनो जोंनि बे शार्टनि फार्स्ट टेन्स बे महरखौ बाहायनाय जागोन। जेरै टेक थाइजानि टुखौ जोङो फार्स्ट टेन्सनि महराव बाहायगोन। डु थाइजानि डिड, किल थाइजानि किल। बेबायदि जोङो थाइजानि फार्स्ट टेन्स फर्मखौ फार्स्ट इनडेफिनिट टेन्सआव बाहायनाय जायो। जों फार्स्ट इनडेफिनिट टेन्सनि मोननैसो बिदिन्थि लाबावदिनि। पिङालि भेनकायाआ जोंनि हादरारि फिरफिलाखौ महर होदोंमोन। बेखौ इंराजियाव सोलायनो थाखाय नांगौ सेथियाव साबजेक्ट। साबजेक्टआ जाहैबाय पिङालि भेनकाया। नैथियाव नांगौ भार्ब। भार्बआ जाहैबाय महर होनाय। महर होनायखौ इंराजियाव होनो डिजाइन। दानिया बियो डिजाइन भार्बनि फार्स्ट टेन्सखौ नांगौ जोंनो, बेनिखायनो बियो डिजाइन्ड। बिनि उनाव अबजेक्ट। अबजेक्टआ जाहैबाय जोंनि हादरारि फिरफिला, बेखौनो आवार नेसनेल फ्लेग। स' पिङालि भेनकाया डिजाइन्ड आवार नेसनेल फ्लेग। गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। फलाना मासे मोसा बुथारदोंमोन। बेवहाय इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव नांगौ साबजेक्ट। साबजेक्टआ फलान, इंराजियाव द हान्टार। बिनि उनाव भार्ब। भार्बआ जाहैबाय बुथारनाय, बेखौनो किल। नाथाय किलनि फार्स्ट टेन्स बे जाहैबाय किल्ड। बिनि उनाव अबजेक्ट नांगौ। अबजेक्टआ जाहैबाय मासे मोसा, बेखौनो ए टाइगार। स' द हान्टार किल्ड ए टाइगार। फलाना मासे मोसाखौ बुथारदोंमोन। जों दानिया फार्स्ट इनडेफिनिट टेन्सआव एफार्मेटिभ सेन्टेन्सनिफ्राय नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो सोलोंदिनि। जों सोलोंबोबायदि एफार्मेटिभ सेन्टेन्स बानायनो थाखाय फार्स्ट इनडेफिनिट टेन्सनि दाथाया जाबाय सेथियाव साबजेक्ट प्लास भार्ब। भार्बआ अरायबो फार्स्ट टेन्स आरो प्लास अबजेक्ट। नाथाय नेगेटिभ सेन्टेन्स दानो थाखाय फार्स्ट इनडेफिनिट टेन्सनि दाथाया जाबाय साबजेक्ट प्लास डिड प्लास नट प्लास भार्ब आरो भार्बआ प्रेजेन्ट टेन्स प्लास अबजेक्ट। नोंथांमोना नैबे मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिनांगोन जे
फार्स्ट इनडेफिनिट टेन्सनि एफार्मेटिभ सेन्टेन्सआव भार्बा अरायबो फार्स्ट टेन्सआव थायो आरो नेगेटिभ सेन्टेन्सआव भार्बा अरायबो प्रेजेन्ट टेन्सआव थायो। जों मोननैसो बिदिन्थिनि गेजेरजों बेखौ रोखायै बुजिना लादिनि। एफार्मेटिभ सेन्टेन्स I met her 2 years ago। आं बेखौ 2 बोसोर सिगाङाव लोगो मोनदोंमोन। बेखौ नेगेटिभ सेन्टेन्स बानायनांगौ। नेगेटिभ सेन्टेन्सनि थाखाय सेथियाव साबजेक्ट I, नैथियाव नांगौ did, थार्ड पजिशनाव एबा थामथि जायगायाव not, बिनि उनाव भार्ब, नाथाय भार्बा अरायबो प्रेजेन्ट टेन्स जाफिननांगोन। फार्स्ट इनडेफिनिट टेन्सआव भार्बा अरायबो प्रेजेन्ट टेन्स नांगोन। स' बियो met थाइजानि प्रेजेन्ट टेन्स जाहैबाय meet आरो 2 years ago। 2 years ago। जों मोनसे बिदिन्थि लाबोदिनि। एफार्मेटिभ टेन्स The thief came in the evening। सिखावा मोनाबिलियाव फैदोंमोन। जों बेखौ नेगेटिभ सेन्टेन्स बानायनांगौ। स' The thief साबजेक्टआ जाहैबाय The thief, बिनि उनाव नैथि जायगायाव did आरो थार्ड जायगायाव not, बिनि उनावहाय भार्ब नांगौ। भार्बा प्रेजेन्ट टेन्स। स' came बेयो फार्स्ट टेन्स आरो बिनि प्रेजेन्ट टेन्सआ जाहैबाय come in the evening। आसा खालामो नोंथांमोना एफार्मेटिभ सेन्टेन्सनिफ्राय नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो सोलोंबाय। जों दानिया फार्स्ट इनडेफिनिट टेन्सनि एफार्मेटिभ आरो नेगेटिभ सेन्टेन्सनि माखासे बिदिन्थि लाबावदिनि। एफार्मेटिभ सेन्टेन्स He came a minute ago। नेगेटिभ सेन्टेन्स He did not come a minute ago। एफार्मेटिभ सेन्टेन्स I slept well last night। नेगेटिभ सेन्टेन्स I did not sleep well last night। एफार्मेटिभ सेन्टेन्स He took dinner at 9 PM। बियो मोनानि 9 बाजियाव हरनि जामुंखौ जादोंमोन। नेगेटिभ सेन्टेन्स He did not take dinner at 9 PM। बियो मोनानि 9 बाजियाव हरनि ओंखामखौ जायाखैमोन। एफार्मेटिभ सेन्टेन्स The dog barked at the thief। सैमाया सिखावखौ सोंदोंमोन। नेगेटिभ सेन्टेन्स The dog did not bark at the thief। सैमाया सिखावखौ सोङाखैमोन। दानिया नोंथांमोना नैबे मोननै हमवर्कखौ लिरनानै बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो। हेलौ लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो आंनि गोदान भिडिअनि खौरांखौ मोननो थाखाय नैबे घन्टाखौबो बुनानै होदो। आंनि गोदान भिडिअ फिन लोगो मोनगोनखौ मिजिं खालामनानै दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।